तामुलपुर जिल्लाया समष्टि दाफिनखांनायनि उनावनो आबुङै जिल्ला मर्यादाखौ मोनफिनगोन। बिसायख'थि आय'गनि बिथोन बादियै आसाम ल'कसभा आरो आसाम एसेम्ब्लिनि समष्टिफोरखौ गोदानै दाफुंनाय जासिगोन। आसामनि केबिनेट जथुम्मायाव समष्टि दाफुंनायनि बाथ्रा बुंनानै मोनब्रै जिल्लाखौ बोखारदों खुंथाय गोहोनि सोरखारा। थिग बेबादिनो तामुलपुर जिल्लाखौबो बाक्सा जिल्लाजों दाजाबफिननाय जादों, जायनि थाखाय सोंलु नुजाथिदों आरो बेले-बेजे सोमजिदों रायजोफोरनि गोसोआव। सीएम प्रमद बर' बिथाङा फोरमायदों दि तामुलपुर जिल्लाखौ बोखारथारनाय जायाखै। आसामाव समष्टि दाफुंनायनि माखासे खामानिफोरखौ आबुङै मावफुंनो थाखायसो बेखौ बोखारथ'नाय जादों। तामुलपुरखौ उननि समाव जिल्ला महरै फोसावफिनगोनखौ रोखा होननानै बुंथिदों। बेजों लोगोसेनो तामुलपुर बियाबनि एमएलए जलन दैमारी बिथाङाबो बेनि सायाव रायजोफोरनो रोखायै फोरमायथिदों। एमएलए जलन दैमारी बिथाङा बुंथिबावदों दि तामुलपुर जिल्लानि खामानिफोरा सिगांनि बादिनो सोलिबाय थागोन। मोनसे जिल्ला जानो मा मा नांगौ, दाजाबथाय नांगौ, बेफोरनि खामानि मावनायफ्रा थाबाय थागोन। तामुलपुराव जिल्ला पुलिस नायदिंगिरियाबो थाबाय थागोन। जौगाथायनि खामानिफोरा आबुङै सोलिबाय थागोन होननानैबो फोरमायथियो। बेफोर बाथ्राखौ आबुङै मिथिहोनो थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मथंगापुरी पार्कआव गरखा फरायसा आफाद, बर' फरायसा आफाद, राभा फरायसा आफाद, सानथालि फरायसा आफाद, बाङालि फरायसा आफाद, बर्मन कसारी फरायसा आफाद, सरनिया कसारी फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसा आफादफोरजों जथायै सावरायदों। लानानै सारा तामुलपुर जिल्लायाव मोनसे गोनो गोथो थासारि सोमजिदोंमोन। जों मैयानिफ्रायनो क्लियार खालामदों। दा दिनैहाय थेवब्लाबो तामुलपुर जिल्लायाव थानाय गोबां गुबुन गुबुन हारिनि माहारियारि आफादफोरखौ लानानै दिनै जों तामुलपुर मथंगापुरी पार्कआव सावरायलायदों। बेवहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों। बे बाहागो लानायनि गेजेरजों दिनैहाय सावरायलायनानै जों दिनैहाय गुवारै खेंफोरथि बा जोङो बुजिनो हाबाय। रिडिलिमिटेसननि खामानिया जोबखांनायनि उनावनो जोंनि तामुलपुर जिल्लाया आबुङै आरोबाव फिन जोंनि जिखिनि प्रसेस बे प्रसेसा जाफिनजोबगोन। दा जोंहा बेवहाय बेखायनो एसपिआ जोंनिया तामुलपुर जिल्लानि एसपिआ एसपि हिसाबैनो थाथ'गोन। जास्ट जोंनिया डिसिआल'सो मा होनदों बाक्सा जिल्लायाव जोंहा सामाप जागोन। दा बेनि थाखाय डिसिआ थानाय नङा, खिन्थु सिनियर एडिसि सासेनो तामुलपुर जिल्लाखौ नायनो थाखाय इनचार्ज हिसाबै होनाय जागोन। आरो तामुलपुरनि जिल्ला हिसाबै जायफोर प्रसेस दङमोन अफिसियेल प्रसेस, बे अफिसियेल प्रसेसा गासैबो कन्टिनिउ जागोन। दा डिसि अफिस न' लुफुंनाय बा जोंहा ट्रेजारिनि खामानिफोर बा जोङो जिल्लानि जिखिनि दा जोङो एसपि अफिस, एसपि पुलिस रिजार्भ गासैबो जे जिल्ला मोनसे जानो थाखाय जिखिनि क्राइटेरिया आरो खामानिफोर जिल्ला फोसावनायनिफ्राय सोलिबाय थादोंमोन बैफोर कन्टिनिउ जागोन। दा बेखायनो रिडिलिमिटेसना जोङो 6 मास बा 7 मासनि उनाव जोबनायनि उनाव जोंनि जिखिनि जिल्लानि गासैबो खामानि बियो आवगायनि बायदि जाफिनजोबगोन। सार, गुबुन गुबुन हारि माहारिनि जि फरायसा आफादफोरा बेवहाय बाहागो लादोंमोन, बिथांमोननि मतामतआ मा? दिनैहाय सावरायमेलाव मोजाङै सावरायलायनाय जादों। गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोर, फरायसा आफादा बाहागो लादों। बेवहाय बे आफादा सावरायलायदों, बुजिदों दिनैहाय बयबो। दा बेखायनो जोङो मोनसे बयबो बुजिलायनानै जों दिनैहाय नेथ'लायदों। जोंनि हारिनि थाखाय, हानि थाखाय जों जिहेथु नैबेयाव रिडिलिमिटेसनखौ खालामनो थांदों। दा बेनि गेजेरजों जोङो तामुलपुर जिल्लायाव हयथ' जोङो फैबाय थानाय समाव जोङो आरोबाव समष्टि गोदान मोननायनि लामायाव आगबारिगासिनो दङ। दा बेखायनो नैबे समाव गुबुन गुबुन माहारियारि फरायसा आफादफ्राबो बुजिदों आरो उननि समाव जों खौसेयै फिन जोंनि उननि हाबाफारिखौ सावरायबावनायनि थाखाय जों बयबो दिनैहाय सानलायलायफिनदों।